ओरैनो जोंहा आनसलिक दखरानिफ्राय जोंहा 50-60आ दंखायो आरो जोंहा लोगोसेयै जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय जोंहा आलासि महरै फैनो हादों आरो नुजाफैदों आरो डिस्ट्रिक्टनिफ्रायबो जोंहा आलासि महरै नुजाफैनो हादों। बर' समाजनो मा मेसेज हरनो सानो फैबाय थानाय समाव नोंसोरो? जोंथ' दिनैहाय जों UBPFखौ जों जुगदान लानाया बेनो जोङो जे इयुनाव जोङो हारिखौ मोजाङै माने फोसाबलांनो आरो मोजाङै दैदेनलांनो थाखाय जोङो UBPF आफादनि जानानै जों मोजां खामानि मावगोन सानदों आरो जोंहा सांग्रांथि होनाया बेनोल' दा जोंनि जिथुनिखि जाखांफुनाय लाइमोनफोरा बिदिनो बांसिन ड्राग्स आरो जौ जुवाफोरजों बांसिन गोफबना थानाय मोनदों थिग बेफोरखौनो जोङो नोजोर बोनांगोन बिसोरखौ जोङो मोजां लामायाव लाबोनांगोन मोजाङै फोसाबनांगोन बेफोरखौनो नोजोर बोदों जों। बेखौथ' जों खोनानानै जोंनि गोसोआव गाबखांनाय फैदों जोंनाव दुखु मोनदों जे जोंनि माबायाव जोंनि हारियाव मानो बेफोरबायदि जानांगौ होननानै जोंनि गोसोआ गाबखांनाय मोनदों आरो। UPPFनि जानानै जिनाखि क्लास 6आव सानखान्थि आरो बिगियान आयदायाव बर'नि कुइसननि अनगायै इंलिसनि कुइसन फैनायखौ आं बिराद दुखु मोनदों। जोंनि बे गासै UPPF आफादानो दुखु फोरमायदों। नाथाय बै समाव बे सोनाब सानजारि दखरायाव जोंबो माखासे माहारियारि आफादफोरजों हेफाजाब होनानै बै गुन'सब जायगायाव ओंखारनो सानदोंमोन। नाथाय बै समाव आं सोलोंथाइनि बिथिं हिसाबै आं गैयामोन। बिनि थाखाय आं बेखौ आंनिनो दुखित होननानै आं सानथ'बाय। मानो होनोबा आं गासै जोंनि बे जिनाखि सोनाब सानजारि दखरानि माखासे जोंनि दा गोदान आफादनि जिनाखि बिबानाव थानाय बिथांमोनखौ लानानै जिनाखि जोंहा फुराना माहारियारिफोरजों लोगोसे नांनानै आंबो बै हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय गोसो दंमोन। नाथाय आं बेहाय दुखु फोरमायबाय। लोगोसेनो दा सरकारखौ मा खावलायहरनो साननानै बे बेलायाव सानदों जे जाहाथे इमिडियेटलि जोंनि बे क्लास 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदाया बर' बिजोंजोंनो जानांगौ आरो बर'नि कुइसना जानांगौ होननानै आं बेखौ फोरमायो। आरो लोगोसे आं सरकारखौ बेखौनो दुखु मोनबावदों जिनाखि दाख्लैसो जिनाखि फोरोंगिरि मासिनि थाखाय टेट उथ्रिसार जानानै दंमोन नोजोर बोनानै नायनायाव नुनो मोनदों जे जोंनिया अल आसामाव बिराद खम ओंखारदों। मानो होनबा 56 गाहामल' ओंखारदों। बियो जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव। आं बेखौनो नोजोर होनानै बुंबावदों जे अब्ला जोंनि बर' माहारिनि गेजेराव होनबा फरायसालिया खम नामा? आं बेखौ नोजोर बोदों। आं बेहाय सानदों जे आसाम सरकारा निस्सय जों बर' हारिखौ मोनसे फान्दायदों बा मोनसे बेहाय पलिसि दं नामा होननानै आं बेखौ सानदों आरो। बेनिखायनो जोङो बयबो माहारियारि आफादा खौसे जानानै जोंनि दा UPPFखौ लानानै फुराना जिनाखि सिनस्रि हारिनि सिनस्रि फरायसा आफाद एबसु लोगोसे दानि जिनाखि काउन्सिलाव सोलिबाय थानाय फुराना जिनाखि गोजाम UPPO बिथांमोनखौबो जों जाहाथे गोदान आफादखौ नेवसियाब्लानो जों बयबो खौसेथि जानानै माखासे बर' हारिनि जिनाखि प्रब्लेमफोरखौ समस्याफोरखौ सुस्रांगोन आरो जोङो माखासे मावनांगौ हाबाफोरखौ मावलांगोन। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेकनिशियान, ICU टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा
8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।